मोनबानो जाबाय दा बेनो आरो मा जाम्बा बुस्थुलै जाम्बि बेसेबां 5,000 हरगोन खमद्रायो 5,000आ मा खमद्रायनांगौ जाखो बेलाय दसेनो थांगारनायालाय खोनासं सिख्लाफोर नङाबा नोंसोरबो मालाबा खैफोद समाव गोलैनो हागौ नैबे भिडिअखौ नोंथांमोना नायबा एसेबाबो बुजि मोनगोन एबा एसेबाबो गावनि माइन्डखौ साननो रोंगोन आरोना एसेबाबो मटिभेसन मोनगोन थिग बेबायदि आङो नैबे आपडेटखौ लाना फैलायबाय स' लोगोफोर बयनिसिमबो आदै मादै बिदा फंबाय गासैनिबोसिम फिन खेब बरायहरबाय नैबे भिडिअआनो जाहैबाय आङो मोनसे आपडेट लानानै फैलायबाय जि आपडेटखौ आङो नुनानै बिराद गाज्रि मोनबाय थायो आरोना जे आङो फार्स्टआवनो बुंगोन सिस्टार ब्रादार मोननिसिम जे कापोल्सनि बागै रावबो गाज्रि मोननो नाङा नैबे भिडिअआव जे नोंथांमोना मोनसे कमेन्ट गोदैयै हरबानो जाबाय नोंनि बाथ्राया राइट्स आदारनाय बायदि दा भिडिअखौ नोंथांमोना नायबा बुजि मोनगोन क्लिपाव जे बुस्थुखौ नुदो बेखौ जोबजासे नायलां आङो होलांगासिनो आरोना गासैनिबोसिम दा बाथ्राया जाहैबाय लोगोफोर नोंथांमोना गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड अके थिग दोङो एबा हौवा हिन्जाव हाजबेन्ड वाइफ जे मोनसे खोथाखौ नोंथांमोना गोसोआव ला सिस्टारमोन नोंथांमोना बारे बारे मोनसे खोथाखौ गोसोआव लाया एबा नोंथांमोना बारे बारे गाज्रि खामानिखौ मावबाय थायो बे भुल खामानि मावनायानो जाहैबाय नोंथांमोननि कल रेकर्ड भाइराल एबा गावनि प्राइभेट भिडिअ भाइराल मानो होनोबा नोंथांमोना गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड मा रायलायो हौवा हिन्जाव मा रायलायो बेखौ नोंथांमोना जे हेंगारनांगौ बे गोनांथार नामा फेसबुकनि गेजेराव जे आङो माबा मोनसेखौ आङो सानखांनानै आंनि माइन्डनिफ्राय सानखांनानै आं बुङो जे बियो मोनसे फान्दायनायसो जे गोसो थोलायनायाव जे प्राइभेट गावनि भिडिअखौ होनानै एबा गावनि गाज्रि रायलायनायखौ बियो ससियेल मिडियायाव हेंगारना होयो बियो मा गावनि खुसिजों हेंगारो ना सोरनिबा फान्दायनाय हौवाया हेंगारो ना हिन्जावा हेंगारो बे बाथ्राखौ आं सानना मोनाखै आरोना बेखौनो बुंदों आङो नोंथांमोना खैफोदाव गोलैनो हागौ सिस्टारमोन मानो होनोबा सोरबा बेबायदिनो मोजां गोसो थोनायनि फान्दायनानै नोंजों ब्रेकआप जाहैयोबा नोंनि प्राइभेट भिडिअखौ बियो नोंजों कापोल्सआव थानाय समावनो बिहरखाजोबगोन एबा कल रेकर्डखौ रेकर्ड खालामनानै लानानै जेब्ला सम नोंजों नांलाय खमलाय जागोन जे रिलेसनशिपआव थायोबाथ' नांलाय खमलाय जाखायो मालाबा समायाव गारलायनाय जागोन माबानाय जागोन अब्ला बियो मा खालामगोन नोंनि प्राइभेट भिडिअखौ फेसबुकनि गेजेरजों इउटुबनि गेजेरजों शेयार खालामना होगोन दा बेखौनो बुङो आङो सिस्टारमोन नोंथांमोना साबधान थानाया मोजां जे मानो अब्ला नोंनि लाइफखौ जुदि बियो बरबाद खालामोबा नोङो मा खालामगोन लाइफआव गोसो थोनायनि थाखायनो जुदि नोंनि प्राइभेट भिडिअखौ बियो शेयार खालामना होयोबा मा जागोन जे आङो बुङो गोसो थोलायनाङा गोसोबो थोनांगौ थिग बेखौनो बुङो जे आं रावखौबो बुङाखै जे गोसो थोनाङा माबानाङा होनना गोसो थोनांगौ नाथाय मोनसे लिमिट दोङो बे लिमिटआ जाबाय नोंनि प्राइभेट भिडिअखौ शेयार खालामाबानो जाबाय आरोना आं बेखौनो बुङो आरोना नोंथांमोना माने बिमा बिफाखौबो एसे सान जे नोङो प्राइभेट भिडिअखौ होयोबा नोंल' माबा बदनाम जागोन बे नङा गावनि बिमा बिफा गावनि फेमिलि गासिबो मान सन्मानाव थाङो आरोना थिग बेबायदि जायो नागिरना ला नोंथांमोना आं होना होबाय आरोना स' नागिरना लालाय मोनबानो जाबाय दा बेनो आरो मा जाम्बा बुस्थुलै जाम्बि बेसेबां 5,000 हरगोन खमद्रायो 5,000आ मा खमद्रायनांगौ जाखो बेलाय दसेनो थांगारनायालाय बेलाय जाम्बा बुस्थुलै जाम्बि दसेल' इन्टारेस्ट बानायनायालाय ओमफ्राय हमजाबायबा मा खालामनांगौ मा हमजानांगौ जाखो दसेल'सो थांगोन दा रुम दंखायो नों मोनबानो जाबाय दा बेनो आरो मा जाम्बा बुस्थुलै जाम्बि बेसेबां 5,000 हरगोन खमद्रायो 5,000आ मा खमद्रायनांगौ जाखो बेलाय दसेनो थांगारनायालाय बेलाय जाम्बा बुस्थुलै जाम्बि दसेल' इन्टारेस्ट बानायनायालाय ओमफ्राय हमजाबायबा मा खालामनांगौ मा हमजानांगौ जाखो दसेल'सो थांगोन दा रुम दंखायो खमद्रायो 5,000आ मा खमद्रायनांगौ जाखो बेलाय दसेनो थांगारनायालाय बेलाय जाम्बा बुस्थुलै जाम्बि दसेल' इन्टारेस्ट बानायनायालाय ओमफ्राय हमजाबायबा मा खालामनांगौ मा हमजानांगौ जाखो दसेल'सो थांगोन दा रुम दंखायो
नों मोनबानो जाबाय दा बेनो आरो मा जाया बुस्थुलै जाम्बि बेसेबां ओमफाय 5,000 हरगोन खमद्रायो 5,000आ मा खमद्रायनांगौ जाखो बेलाय दसेनो थांगारनायालाय बेलाय जाया बुस्थुलै जाम्बि दसेल' इन्टारेस्ट बानायनायालाय ओमफाय हमजाबायबा मा खालामनांगौ मा हमजानांगौ जाखो दसेल'सो थांगोन दा रुम दंखायो दसेल' इन्टारेस्ट बानायनायालाय ओमफाय हमजाबायबा मा खालामनांगौ मा हमजानांगौ जाखो दसेल'सो थांगोन दा रुम दंखायो नों मोनबानो जाबाय दा बेनो आरो मा जाया बुस्थुलै जाम्बि बेसेबां ओमफाय 5,000 हरगोन खमद्रायो 5,000आ मा खमद्रायनांगौ जाखो बेलाय दसेनो थांगारनायालाय बेलाय जाया बुस्थुलै जाम्बि दसेल' इन्टारेस्ट बानायनायालाय ओमफाय हमजाबायबा मा खालामनांगौ मा हमजानांगौ जाखो दसेल'सो थांगोन दा रुम दंखायो अब्ला बेनोसै दिनैनि भिडिअ'आ नुखाबाय नोंथांमोना एकदमबारे साननानै मोना आङो मानो जे माने गोसो थोबानो जे बेबायदि प्राइभेट भिडिअ बिहरनांगौ गावनि सेहेराखौ माने लेथ्रायै माबानांगौ ओमफ्रायो शेयार खालामनो थाखाय मानो दा नोंथांमोना गाज्रि रायलायदो मोजां रायलायदो नोंसोरनि मबाइलावनो थागोन गाव नोंसोरनि खोमायावनो थागोन बेखौथ' नोंथांमोना सोरनिबा लाइफखौ बरबाद खालामनो थाखाय बेखौ शेयार खालामनो नाङाना थिग बेबायदि जायो आरोना आंबो बेखौ शेयार खालामनायखायसो नै भिडिअखौ होनाय जादों नोंथांमोना बुजिनो थाखाय दा गाज्रि मोननाङा रावबो नों मानो शेयार खालामदो थिग बेबायदि साननाङा आरोना दा आङो गोबां बाथ्रायाव बुंबोबाय थायो सिख्लाफोरना बेनो रं आरोना नोंथांमोना गावसोरनि लुगैनाय मथे गोसोखौ सुफुंनो थाखाय बेबायदि गावनि सेंग्रा गावनि बयफ्रेन्डखौ माने ब्रेकआप जाजानो गिनानै गावनि सेहेराफोरखौ बेबायदि देखायहरनाङा आरोना गोबां बेबायदि गाज्रि थायो नोंखौ गोसो थोफ्लागोन नाथाय बिना टारगेटआ गुबुनथि दंखायो ओमफ्राय नोंनि बेखौसो प्राइभेटखौ नायनो थाखायसो नोंजों रिलेसनाव थाफ्लायो थिग बेबायदि जायो सोरबा नोंनि सेहेराखौ बिहरदोबा प्राइभेटखौ बिहरदोबा नोङो बेखौ मोनथिखादो बे एक नाम्बार हारामि मानसिसो बिनो हरनो नाङा आरोना बेफोरखौ जे बिना गुबुन मोजां मोननाय दंखायो बियो नोंनि गोसोजों गेलेनो थाखायसो नोंखौ बेबायदि खालामगासिनो बियो मोनथिखा बियो सासे एक नाम्बार हारामिसो बुंना होबाय आं गाज्रि मोनगोन जायफोरा आंनि भिडिअखौ नायदो जायफोरा रिलेसनशिपाव थानानै बेबायदि खामानिखौ सालायगासिनो गाज्रि मोनोबा मोनगोन आङो डाइरेक्ट बुंना होबाय आरोना गोबां जों नुबोगासिनो बेबायदि माने रिलेसनशिपाव थानानै बेफोरबायदि माबा देहाखौ हर माबा सेहेराखौ हर थोद बेफोर मोजां मोननाय जायाना बिराद लासिं आरोना बिमा बिफायाबो नुयोना बेफोरखौ बिमा बिफा गावनि फेमिलि मबाइल नायदो जाहाथे बिमा बिफायाबो नुगोन जे सानगोन बिमा बिफाखौ बुङाबाबो गावनि गोसोआव बिराद दुखु लागोन आरोना नोंनि सिगाङाव बुङाबो जानो हागौ आं नोंनि उमुक भिडिअ नुदोंलै फिसाजो आं ओरैबायदि गाज्रि मोनदों नोंनि सिगाङाव बुंनाय नङा बियो माने गावनि गोसोआव थागोन आरोना जे आंनि फिसाजो आंनि फिसालाया ओरैबायदि बदनाम खालामबाय होननानै गावनि गोसोआव थानो हागौ थिग बेबायदि जायो आरोना गोलोमजोब्बायलै माबा लाइनाबो थांबायना फेनखौ लानो माबा जायाखै स' आङो भिडिअखौ फोजोबनाय जाबाय माने आंनि बुंनायखौ फोजोबनाय जाबाय आरोना बिदि गाज्रि फाननाय माबानाय हौवायाबो लाजिया हिन्जावाबो लाजिया मा जाबावगोन आरो बिदिबा आरोना अब्ला बेनोसै दिनैनि भिडिअआ आरो गाज्रि बुंदो मोजां बुंदो गावसोरनि पार्सनेल लाइफ थायो आंबो खोथाखौ बुंनो दरकार गैया नाथाय आङो सिख्लाफोरनि सेफटिनि थाखाय बुंदो आरो सेंग्राफोरनि सेफटिनि थाखाय बुंदो आरोना जे मोजां जे नोंखौ मोजां सोरबा बुंनानै जे बर'जों बर' खायसे जेबो जायाखै गुबुन हारिजोंबाबोथ' एसे आलदा जागौमोन एसे राहरबावोमोन आं गुबुन हारिबा बर'जों बर' थिग अके दोङो नाथाय शेयार खालामनाया एसे गाज्रि जादों आरोना जे बै सिख्लाखौ बै सेंग्राया फानदायदोंसो नामा बेखौ हरनो लागा बे दरकार गैयामोन ना गोसो थोदों गावनि प्राइभेट जायगाखौ बिदों बेफोरबायदि आरो रेकर्ड खालामखामानानै मानो हरनांगौ आरोना बेफोरथ' थार गोसोजों मोजां मोननाय जाया थिग बेबायदि जायो अब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनिसै लोगोफोर आयौ मा गोलोमजोबखोलै गरमथार नालाय दा दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय माबाफोर नलेज मोनदोंबा चेनेलाव गोदान फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हागोन थाबैनो 50K खालामना होदो लोगोफोर अननानै नोंथांमोननि अननायाव एसे दावगाबोदो आरोना एसे जौगाबोदो माने 40K साबस्क्राइबार खालामना होनायनि थाखाय थेंक इउ स' माच बयनिसिमबो गासै आदै मादै फंबाय बिदा बिनानाव
गासैनिबोसिम बुंहरनाय जाबाय आरोना साबस्क्राइब खालामनो हादो गासैबो दा नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन लोगोफोर थेंक इउ स' माच